हेल' फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लानानै फैदों दिनै 27 जुलाइ समबार। टुडे बिदिब्ला दिनैनि गोदान निउस आपडेटफोरनि सायाव गिबियावनो दङ जोंहा कर'ना भाइरासनि थाखाय आसामाव होनाय जादोंमोन लकडाउन। नाथाय बे समाव लकडाउन गैयाब्लाबो खायफा नेमखान्थि खानानै होदोंमोन। नाथाय बेनि गेजेराव जिम बा सिनेमा हलफोरा टटेलि बन्द जाना दंमोन। नाथाय 3 आगस्तनिफ्राय जागोन आनलक 3.0। बेनि गेजेरजों खुलिनो हागौ सिनेमा हल, जिम बेफोर खुलिनो हानायनि चान्स दङ। बेनो दं सराइदेवआव मोनसे अरनि जाब्रबथाय। न'आव अर खामनायनि थाखाय सराइदेवआव सासे 8 दाननिल' जानाय गथ'नि जिउ खहा। बिमा बिफाया सानै गथ'खौ न'आव गालांदोंमोन। सासेया 12 बोसोर बैसोनि आरो सासेया 8 दाननिल'मोन। बिफाया थांदोंमोन ना गुरनो आरो बिमाया थांदोंमोन कन्ट्रेलनि माइरं लायनो। बेबायदि समावनो 12 बोसोर बैसोनि गथ'आ केरासिननि साथि लानानै जि नागिरदोंमोन आरो जि नागिरबाय थानाय समावनो जिया खामनानै गासै न'आनो खामलाबजोबनानै 8 दाननि गथ'आ जिउ खोमानांगौ जायो। जोबोद दुखुनि बाथ्रा। बेनि उनाव जोंहा थामथियाव सिक्किमाव मैया फार्स्ट टाइम COVID-19 जों थैदों। मैयासो दे फार्स्ट टाइम बिथांमोननियाव। जोंनियावथ' बहुद जालांबाय, नाथाय बिथांमोननियाव फार्स्ट टाइम मैयासो। बेनि उनाव बिथांमोननियाव लकडाउनखौबो बारायदों। सिक्किमाव लकडाउन बारायबाय 1 आगस्तसिम 6 साननि थाखाय लकडाउनखौ बारायबाय बिथांमोननियाव 26 जुलाइनिफ्राय लानानै 1 आगस्तसिम। बेनि उनाव दङ ब्रैथियाव दङ साथाम थैदों नागालेण्डआव मैया। साथाम COVID-19नि जाहोनाव मैया साथाम नागालेण्डआव थैदों। 25 जुलाइ खालि बिथांमोननियावबो फार्स्ट टाइम सासे थैदोंमोन 25 जुलाइ खालि आरो मैया साथाम, गासै साब्रै जाबाय। जोंनियाव आसामावथ' 29सिम थांबाय, नाथाय बिथांमोननियाव दासो साथाम साब्रै। 5थियाव दङ त्रिपुरायावबो लकडाउनखौ बारायबाय सानथामनि थाखाय 27 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम सानथामनि थाखाय लकडाउनखौ बारायबाय त्रिपुरा गभर्नमेन्टआ। आरो बिथांमोनाव कारफिउबो दङ हरनिफ्राय 9 बाजिनिफ्राय। 6थियाव दङ 3 दाननि सासे गथ'खौ हगारना होनाय जाबाय। माने बिथाङा कर'ना भाइरासखौ फेजेनबाय होननांसिगोन। 3 दाननि गथ'आ बे गथ'आनो सावगाराव नुनाया बिथाङा हामफिनबाय। दा बिमा बिफा बिथांमोनखौ न'आव थिनहरबाय। 7थियाव दङ मैया सानै थैदों आसामाव कर'ना भाइरासनि थाखाय। श्रीमती बैसाखी रय 52 बोसोर बैसोनि तिनिसुकियानिफ्राय आरो श्री बीरेन्द्र शाह 50 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय। मैया गासै 980 हगारना होनाय जादों आरो 1142 कर'ना पजिटिभ गोदान मोननाय जादों। बेनिनो मादाव 171खौ गुवाहाटी सिटियाव मोननाय जादों। दा टटेल केसेस दङ आसामाव 32,228 हगारना होनाय जाबाय 24,040। एक्टिभ केसेस दङ 8,106। थैनाया 79सिम बांबाय आरो माइग्रेट दं 3। बेनि उनाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापुरि ओनसोलाव 5 बोसोरनि हिनजावसानि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे डाम्पार फैबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो। माने जाब्रबथायनि गेजेरजों थैदों। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।